Hello friends, welcome to my YouTube channel, SAB Creation. Hand on the wheel, got my pistons pumping, all 800 horses running. Oh maybe 125 in the middle of the night. Hello friends, नोंथांमोना मिथिखादों दिनैनि भिडिअआ मा थाबनेल नायनानै गारिजों थांगासिनो सामद्रुप जंकार लोगोसे आं सलायदों 220 बेनिफ्राय लोगोआ हमदों केमेराखौ गाइस इन्जय खालाम स्किप खालामनाङा नायगासिनो था Pistons pumping, all 800 horses running. Oh maybe 125 in the middle of the night, got my engine thundering. Dream machine, racing queen, I'll take you wherever you wanna go. Let's slow us down, break the speed of sound. Tonight we all know. Dream machine, racing queen, you make my heart beat, you make my heart beat. Dream machine, racing queen, you make my heart beat, you make my heart beat. Driving on the highway, blue lights flashing behind me. Dream machine, racing queen, you make my heart beat, you make my heart beat. Born to ride, Mustang 65, got that V8 engine with a fuel. Drop the clutch, pedal to the floor, turn that giddy button to a लोगोफोर जों दसे रेस्ट लादोंमोन भिउआ मोजां सापात बागान गोजा जों थांफिननोसै आरोबाव फाइनेलि सफैबाय सामद्रुप जंकार बेनिफ्राय बै नुहुरनाया जाहैबाय गेट जों बेवहाय दसे रेस्ट लादों रेस्ट लानानै लोगोसे सिगांथिं थांलांगोन नोंथांमोना गेटखौ नाय क्लोज आप खनसे बेनो जाहैबाय गेटआ लोगोसे जों दसे सम थाथ'नानै जों सिगां फारसे थांनोसै एक्चुअली गेट सिंथिं माने गेट सिङाव केमेरा लांनो होआ आं माने भिडिअ खेबलांदोंमोन बेनिफ्राय मा जादों नोंथांमोना नाय नै बे टाइमाव आं केमेरा खेबे लादोंमोन माने गेट बारनाय लोगो लोगो बेवहाय पुलिसा लाखिबाय जोंखौ Hello friends, welcome to my YouTube channel, SAB Creation. दिनैनि भिडिअआ जाहैबाय सामद्रुप जंकाराव ब्लग खालामनाय बेनिफ्राय जों टटेल 8 जन फैदों नाथाय 8 जननि हेलमेटखौ जों 7टा लाबोदोंमोन बेनिफ्राय माने गेट पास खालामनो थाखाय टटेल गासैबो पिलियन सिटआबो लाफानांगौ सिगाङाव लोगोफोरा दं बेनिफ्राय नायबाय था भिडिअखौ बेवहाय माने केमेरा एलाउ गैया एक्चुअली केमेरा एलाउ गैयिनि थाखाय बेखौ फ्रेन्ड्स केमेराखौ लाबोनो होआबाबो बेग सिङाव सोना लाबोनाय बे नाथाय बेखिनि भिडिअखौ आं मबाइलजों खेबदों hand on the wheel, got my pistons pumping, all 800 horses running. Oh maybe 125 in the middle of the night, got my engine thundering. Dream machine.
गेटखौ बारबोबाय बेनिफ्राय मोनसे प्रब्लेम जाहैबाय जोंनिया माने मोनसे बाइकआ गोदानमोन बेवहाय नाम्बार प्लेट गैया बेखायनो जों हाबनो मोनाखै स' जोंनि जों बेवहाय गंनै दं 220 गंसेया जाहैबाय 150 पालसार बेनिफ्राय बेवहाय दं गंसेया जाहैबाय गोदान बेनिफ्राय बेखौ माने टेम्परारि नाम्बार प्लेट बानायनो होदों बेखौ बानायखांनानै हाबनो होदों स' दाबो जाथ'वाखै जों थानाया दा दिपुनि मोखाङाव दं गेटखौ एसे बारखांनानैनो मोनो माने स' लोगोफोर जोंनि लोगोआ माने नाम्बार प्लेटआ जाबाय स' नोंथांमोनाबो जुदि सानद्रुप जंकाराव फैयोब्ला नाम्बार प्लेट जाथ'वाखैबा गोदानबा स' टेम्परारि नाम्बार प्लेट बानायनांगोन नैबेनो बाइकआ बेवहाय नाम्बार प्लेट गैया स' बेयाव टेम्परारि नाम्बार प्लेट बानायनो मोनो माने खाथिनि दखानावनो स' गाइस जोङो दा सायाव थांगोन से 3 किल' ना 4 किल' बुङो बे जायगासिम थांगोन लोगोसे नोंथांमोनाबो नाय स' गेट बारखांनाय लोगो लोगोनो बेथिंजा माने फरेन कान्ट्रियाव हाबफैनाय बायदि फिल जायो जितु जायगाफोरखौ साफा नुयो जायगाखौ स' नायलांदो नोंथांमोनाबो बेथिंजा आं मेनलि एक्सुवेलि न'नि स्टाइल डिजाइनफोरखौ मोजां नाङो गेटफोरनि जिथु डिजाइन बेफोरखौबो आं पार्सनेलि माने बेफोरखौ मोजां नाङो नोंथांमोनहा माबायदि मोनो Queen, I'll take you wherever you wanna go. Let's slow us down, break the speed of sound. Tonight we all know crazy. Train machine, a racing queen. You make my heart beat. You make my heart beat. Train machine, racing queen. You make my heart beat. You make my heart beat. Rebel on the highway, blue lights flashing behind me. Train machine, racing. सनाय लोगोफोर बेनो जाहैबाय 4 किल' बेनिफ्राय बे गोजौ मोनसे गेट दं बे गेटखौ बारनो होआ स' जों बेखिनिनिफ्राय आरो हो सिङाव थांफिननोसै पार्किं Queen, I'll take you wherever you wanna go. Let's slow us down, break the speed of sound. Tonight we all know crazy. स' गाइस जों बे मोनसे हटेल मोनदों बे हटेलाव एसे जानाय लोंनाय खालामनोसै लोगोसे बे जाबाय सानिफ्राय भिउ मोजां फिल नाङो माने बै सिंनिया जाहैबाय मोनसे दलं स' जों बाइकखौ बिदि पार्क खालामदों स' गावबा गाव जायगा होनाय थाखायो थख' थख' स' जों बेनि गेजेराव जों गारिखौ ग्रोब सोना दोननांगौ स' मोजां नाङो माने बेयाव फैनानै बेखिनियानो स' लोगोफोर बे जाहैबाय भुटाननि राजा आरो रानि लोगोसे बेफोर किसुमान पिक दं फट' होनाय दं मानि मिथिया बे हटेल सिङाव दं स' जों बेवहाय एसे नास्ता जादोंमोन बेनिफ्राय बे जाहैबाय स' लोगोफोर नैबेनो जाहैबाय हटेला केडि हटेल फुडिं आरो लजिं जाहैबाय
थ' लोगोफोर बे लामाया जाहैबाय वान वे बेथिंजा फैनोसो हायो थांफिननो हाया आरो जुदि बेथिंजा नोंथांमोना थांफिनोब्ला फाइन जानो हागौ 500 200 सामथिं जोंबो मिथिया नाथाय फाइन लायो होननानै मिथिगौ मानोना खाथि खालानि मानसिफोरा बुंदों जों जि जायगायाव लाखिदोंमोन बेनि खाथियावनो मोनसे माने दैनि माने मोनसे मोजां भिउ दं बे भिउसिम थांगासिनो नाथाय लोगोफ्रा फैथ'वाखै बेवहाय फैनानै माने माइन्डखौ फ्रेस मोनो गोबां माने जोंनि इण्डियायाव जेरैबायदि जानला मानला गय जानानै खुदै गारो मा गारो बेफोरबायदि नङा स' बेवहाय मोजां स' बांद्राय बुङाबासिनो दालांखौ खिन्थिनि ओमफ्राय वाटारफल जिथु वाटारफल दं बे वाटारफलखौ खिन्थिनि Hello. स' लोगोफोरजों थांफिननोसै लोगोसे डाइरेक्ट थांखानोसैबो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम खोनाया लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव मायबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय स' थेंक्स फर वाचिं Sometimes there's no one else who loves me like you used to. Sometimes we're not ourselves, there's no one I can turn to.